खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 6 डिसेम्बर 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ डक्टर बि.आर. आम्बेडकारनि रुंसारि सान महरै फालिनाय जायो। डक्टर बि.आर. आम्बेडकारनि रुंसारि सानखौ भारतनि समाजारि न्याय सोमावसारनायाव बिथांनि गोबां बिहोमाफोर, दलित मोनथायनि थाखाय बिथांनि दावहा आरो गोदान भारतखौ महर होनायाव बिथांनि बिफावखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। आम्बेडकारा भारतारि संबिजिरनि गुदि बुमिनसारगिरिमोन, भारतनि गिबिसिन आयेन मन्थ्रि आरो सासे समाज फोसाबगिरि, रांखान्थिगिरि आरो आयेन बिजिरगिरिमोन। बिथांनि खामानिया भारताव सोलोंथाइ, साख्रि आरो भारतारि न्यायनि थाखाय मोनसे बिथा गायसननायाव हेफाजाब होदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ सेन्ट निकलास डे, फक्स फार फ्राइडे आरो नेशनेल माइक्र'वेभ अभेन डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।